belai hambai belai nangkong kok sungka जों जे सिनी कन्स्टिट्यूशनल डिमांड सिनी गेटर ट्रिपालेन जों लास्ट इयर अब दिल्लीआव थाङै सानै गैयाबा दिल्लीनि जे दाबुक जे सिनी सेंट्रल मिनिस्टार रंनो सिनी आजागा होम मिनिस्टार रंनो जों मेमोरेंडम सबमिट खायगा जे सिनी तिप्रा हाव सिनी तिप्रासा रंनि तंगानि तंकेसे बुंगै तंगा जों आर्टिकल 2 नि अपोजिशन बाय जों सिनी डिमांड गेटर ट्रिपालेन जोंहाबो सानै दङ जों फाइनाय जों 2 तारिखआव हायनो हाय जों दाबुक एन्टायर सिनी सारा तिप्रानि जत दफानि बरक मिलिवै सिक्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनी सेम डिमांड सिनी कन्स्टिट्यूशनल सिनी जे राइट्स सिनी जे आर्टिकल 2 and 3 अ डिमांडनो जों सारामते थाङै दङ गैसिनी आजागा जों कमिटियाव खालायलायगा प्रिपेरेटरि कमिटियाव खालायलायगा गै दावसु जतै जों एकदम खूब काहाम आपडेट न फाय दङ खूब माने बर'र एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि खायसा लिमिटेड माने 1600-1700 आमथिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 500,000 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने तामहिनानि बरफ मुसुं जागै दङ हायफानो जों बरनो लांमाया तामहिने सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथाय बगै माने प्रब्लेम दङ जों फुल प्रिपारेशन सिनेमा जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बर अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों साइमानो आउनो बिसिंतै सिनि डिमान्ड जों आबो सक्सेस होनाय नि वानसुगो ओंखाय तेकाइसा जों दिल्लीनि मुभमेन्ट दङ थांथानि सिनि किसी प्रब्लेम जों फेस खालायो आब्रो ओंखाय सिनि जे थानाय र थांब्रो खायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने साथाय तंथाय सुमथाय आरो सिमप्लांखायो ओंखाय दिल्ली हाय माने आंगो थांसयगे माने सिनि बरक माने जीवनी सगेन सगमानि माने ओ निनि याक टाइमनि याक बुसु माने आंगो कायसे सरकार दक तुइ फायना मुसुंगो आजागा रक ओंखाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमतु थाने केसिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम गो ओंखाय आं ताकलाय आबनो कयनाय सिनि जे थानाय रकनो जतनो न जों सिनेमा दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड सानान बागै थाङै दङ जों आजागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नरक आबनो दिगे किसा नजर थंदि माने कायसा लिमिट खाय नरक जेकुनो पायनानि फानो कुनो आबो लिमिटेशन बिसिनि पायनानि थन ओमफ्राय आसो सानामु संगो दिल्लीआवलो तिप्रासा का राइट्स मांगने के लिए